Hello guys, good morning everyone. दिनै विश्वकर्मा पुजानि बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि हामलायनाय जासिबाय। नै जोंहा दिनै साहा लोंनोसै गाइखेरनि साहा। वाव! नै दा आं पुजानि रेडि खालामगासिनो दङ। जोंहाबो दिनै फिसा पुजा होनो नागिरदों। दा आं बेहाय पुजानि जगार खालामगासिनो आरो नै एबार आपेल हालायसिगोन आरो नै जोंहानि स्कर्पिय गारिया बेयो जोंहानि स्कर्पिय गारि आरो करेसमा मा होनो जोंहा बेहाय साइकेल गंसे माने स्कर्पिय गंसे आरो मा होनगोन इखो करेसमा बाइक गंसे दं आरो जोंहा नै दा पुजानि आराम्भ खालामगासिनो। जोंहा न'आ बायला जिला दे जोंहा न'खौ बासि हरनो नाङा। आं बाबानो माखासे जगार खालामनानै होगासिनो दं। बाबाया मा होनो जोंहा बाबाया साथि सावनो नागिरदों नालाय बाबानो माखासे जगार बानायना होग्रोबाय। बेनिफ्राय दा जोंबो लासै लासै खुलुमबाय थासिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। नै आंहा दिनै पुजानि जा गरमलै बोथोरानो विश्वकर्माबाबो अखा हाला आरोना बिराद गरम मोनग्रा जाबाय थेवबोलाय माथो खालामनो आरोना। माबा दङ बिलाइआ बिलाइखौ लाबोजोबनांगोन दायो लेपटपआव मोनसे होथेना दा जोंहा जोबनायनि सा लोंस्रांनानै ओंखाम संना जानोसै।